जुमदार कलेजा बेवहाय दिनै बिथांमोना 25 बोसोरनि दिनैहाय मोनसे सिलभार जुबलि फालिदों। बे रुपखान्थि मायथाइ फोरबो फालिनायाव बिथांमोननि दिनैनि बे मोनसे रंजाथाव समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे हालामनि थाखाय अराय सोलोंथाइखौ गुदि खालामनानै गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनाय आरो जोंनि हालामनि बिनि फरायसाफोरखौ गासैखौबो मोनसे गोदान मोखां होनायनि थाखाय बिथांमोननि 25 बोसोरनि बे जार्नियावहाय बे दावबायनायाव बिथांमोनखौ आङो जोबोरैनो हामबायनाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बिथांमोना जाहाथे इयुनाव आरो माने फरायसाफोरनि मोजांनि थाखाय आरो बे हालामनि जौगानांगौनि थाखाय आरोबाव अराय बेबादि गुन गोनां सोलोंथाइनि बुब्लियाव गोग्गो खामानि मावलांनो हागोन होननानै मिजिं दङ। आरो बिनिखायनो दिनै बेयाव बिथांमोननि जे बाहागो लानायजों बिथांमोननि खावलायनायाव जोङो दिनै मोननो हायो जे बेवहाय मोनसे सबिनिरबो बिथांमोना बेखेवबाय जायजों जाहाथे बे जागायनायनि जारिमिननिफ्राय लानानै इयुनाव माबायदि दावगालांगोन बिनि माखासे मिजिंखौ लाखिनानै जों बयबो बे हालामाव बेबादि गुन गोनां सोलोंथाइनि थावनिखौ जोङो सिबिलांनांगौ। आरो बेखायनो जों फरायसाफोरखौबो लानानै जाहाथे फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनहा बेवहाय फैनानै गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, गाव गावनि गोसो माने बावहाय होनानै गोसो बावसोमनानै जिखिनि समाव बिथांमोना दानि समाव गुन गोनां सोलोंथाइ लानायनि थासारियाव दङ बिथांमोना गोबां चेलेन्जेसफोर दङ, गोबां मोगा-मोगि दङ। दा बेबायदिनो दिनैनि जुगाव बिथांमोना दा डिजिटेल एजआव बा डिजिटाइजेसन मोनसे एजआव बिथांमोना लेखा फरा फरायनायनि थासारियाव गाव गावनि समखौ गोसो होनानै बाहायनांगौ जाहाथे बिथांमोना मबाइल आरो गुबुन गुबुन बेबादि समाजनि बिजोङाव बे समखौ बारा दोनालासिनो लेखा फरायनायाव बांसिन गोसो होनांगौ। बेजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन समाज बेरेखायाव मोगा-मोगिखौ फरायसाफ्रा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, जेरै ड्राग्स, जौ, जुवा बायदिसिना दिनैहाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बेबायदिनो मानसि लांखारनाय आरो बेबायदि हिउमेन ट्रेफिकिं जानो नागिरनाय बेफोरनिफ्राय सांग्राङै जोंनि बयबो फरायसाफ्रा गोजानाव थानांगौ जाहाथे राफोद समाज, राफोद सुबुं धोन, राफोद रांखान्थि फेहेरनायनि गोहोम गोनां जोङो बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ लानानै दावगानो हायो। बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों जोंनि जुमदार हालामनि गासै फरायसाफोरखौ बेबायदि मोनसे आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय फरायसाफोरखौबो जों बेबायदि गोग्गो सोलोंथाइयाव जुजिलांनो थाखाय खावलायो। एरियायाव नुनो मोनो जे माखासे फरायसालिमाफोर माखासे जिराब खिथाब जानायखौ जों नुनो मोनो। लोगोसे गोबां टेटआव उथ्रिसार जानो हानाय टेट क्वालिफाइफोर बिथांमोना दासिमबो ट्रेनिं दङ। दा बैसोरखौहाय नोंथाङा एबसु हिसाबैहाय दा मा जेनेबा बिबुंथि लाखिनो सानो? सोलोंथाइ फसंथानफोरजों सोमोन्दो थानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोंनि सोलोंथाइ फसंथानफ्रा फोरोंगिरिनि आंखालनिफ्राय उदां जानांगौ। बे मोनसे बायदिसिना ओनसोलाव जोंनि फरायसालिफ्रा बायला जिला माखासे दाबो दंबावो आरो बेबायदिनो जों मिजिंथियो जे रोंगौथि गोनां टेट पास जानाय आरो गुबुन गुबुन दिनै लवार प्राइमारिनिफ्राय लानानै सेकेन्डारि स्टेजसिमाव जिखिनि आंखाल जानानै थानाय जि बेकेन्ट जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिफोर आरो भेन्सार स्कुलनि जेंनाया दिनैसिमबो समाधान जायाखै। बेखौ जुजियै दिनै बे बोसोरबा जाबोबाय आरो आसाम सरकारा दिनैहाय बिथांमोना बेबायदि माखासे खोथा होबोनाय लेखा दासिम 2025 अक्ट'बर दानाव माबा मोनसे खालामगोनखौ बिथांमोना बुंदोंमोन। दा बेखायनो जोंबो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन, बेखौनो आसा खालामो जे फैबाय थानाय समाव आसाम सरकाराबो जोंनि बड'लेण्डआव जानानै थानाय टेट क्वालिफाइनि रिक्रुटमेन्टनि बाथ्रा बेखौ जाहाथे गोदान बिटिसि सरकारा बिनि सायाव बिफाव लायो आरो बेबायदिनो जोंनि सोलोंथाइखौ आरोबाव गोजोर खालामनो थाखाय खामानि मावगोन होननानै मिजिंथियो।